हैद माबो फैदाब्रा बैसागु जाग्राफ्रासो बिदि जायोलै ह फैगौलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन ला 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 अखा हानानै जे गाज्रि जाबायलै देग्लायनि बैसागआव नै जोबहां टाइमावसो
Masyarakat dan menghap nanti sini ya nanti. Oh, logo buat di ini video bikin orang jempai, unau logo menfin tiga besar rasa, so video aku like harus subscribe ada.